Semua di Sari Ujung
मानो बावनो गोनां जायो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय जिल्लानि आफादगिरि खुलुमबाय। मानगोनां जोंनि हुजाय जिल्लानि सिङाव थानाय फुंखा बियाबनिनो मानिजादाव आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो जोंनि हुजाय जिल्लानिनो गाहाय नेहाथारि आरो लोगोसे जोंनि हुजाय जिल्लानिनो हारिमु बाथौ हारिमुनिनो नेहाथारि आरो लोगोसे बे हुजाय जिल्लानिनो गोथारि आफा आरो लोगोसे बिथाङा देउरि आफादनिनो लिमथिंगिरि नेहाथारि आरो लोगोसे जोंनि बे फुंखा बियाबनिनो आसारि आफा आरो देउरि देवसि आफा आरो लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय देउरि देवसि आफा आरो मेलेमजिबि रायजो राजा आरो लोगोसे बे बियाबनिनो आरज हान्जा आफादगिरिजों नेहाथारि लोगोसे सोद्रोमा नोंथांमोन आरो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय गामब्राजों लोगोसे नेहाथारि आरो मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोन जोंबो सोलोंसासो जोंबो एसांखिनि रोंगौथि नङा। दिनै गोथार मंगलबार सानखालि दिनै फुंबिलि समायाव दिनै बे आफा इसोरनि दहाय लानानै दिनै बे लादों बिनि थाखाय जिल्लानि जानानै जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आंखौ दिनै बे सानाव दिनै रुंसारि जालांनाय बावनायाव फंनैसो बुंनो थिननायलाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दिनै आंबो इमान रोंगौथि नङा जोंबो सोलोंसा हिसाबै गोरोन्थिया थाखागोन बिनि थाखाय नोंथांमोननिसिम गोरोन्थिनि थाखाय खर' गंग्लाय निमाहा बिनाय थाबाय। दिनै दानिसो आगोलावनो फिरफिला बिर होलांबाय बिर होनायनि उनाव दिनै गोथैसे बावनायनि हारियाव गोलैबाय। बावनाय ओंथियानो जाबाय गोदो आबै आबौनि दिनाव बै दिननिफ्रायनो जोङो बे आफा बोराइ बाथौनि आसार खान्थिखौ लानानै बिनि बाथौआरि जिथु सिजौआरि गियानखौ लानानै जों सोलिबोबाय दं आरो फालिबोबायबो थादों। बोबाय थानायनि गेजेरजों जाखिनि बिथांमोना रुंसारि जालांबाय बे रुंसारिनि थाखाय दिनै बे गोथैसिखौ बावनाय जायो। 12 जरा आइ आफा बिथांमोना जा जोंनि बाथौनि जिथु आसार खान्थिखौ लानानै बिथांमोना जा बावबोदोंमोन बिथांमोना जाबायदि आसार खान्थि थिनानै दोनलांदों बे थिनानै बावबायबो दं। बावै बावै जों बोराय जालांबाय दं। बोराय जानानै जों रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जालांनायनि जा जोंनि बाथौ सिबियारिनि गेजेराव जा रुंसारि जालांदों बेफोरनि थाखाय जोङो दिनै बे सेलेरा आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव थांनानै आलो गोजोनै थाहैनो हाथों आरो अराय सम जाखिनि थांनानै दं बिथांमोनाबो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनानै थांनानै थानो हाथों होननानै आं मिजिंथिनानै अराय आंनि बे